नार्सारि फार्मनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि रानना होनाय हाबाफारियाव बेराम नायजानो रायजो राजाफोरनि होंगो दोंगो। प्रफेसर राहुल नार्जारिनि दैदेननाय नार्सारि फार्मनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि रानना होनाय हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा बाख्नायदों। योग गुरुकुल आसामनि मददजों आरो समाज सिबियारि लोगोसे नार्सारि फार्मनि गाहाय प्रफेसर राहुल नार्जारिनि दैदेननायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार आरो सराइबिल ओनसोलनि गोबां गामियाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो नांगौ जानाय आयुर्वेदिक मुलिफोर रानना होनाय हाबाफारिया सोलिबोबाय थादों। बिथांनि बेबायदि बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि राननानै होनायनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा बेरामफोरखौ हामनाय मोननानै फिन आलीनगर गामिनि रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ लानो खावलायहरनाय बायदियै दिनै नार्जारि फार्मआ बे हाबाफारिखौ आलीनगर गामियाव लाफैबावो। बे हाबाफारियाव बेराम नायजाफैनानै दिनै आलीनगर गामिनि गामि गोराजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा राहुल नार्जारि बिथांखौ बाख्नायदों। जोङो बे आलीनगराव मेडिकेल जोंनि बे नार्जारि फार्मनि बानजायनायाव लाबोदोंमोन। बिथांमोना फुरा डिमान्ड होदों आरो जोंना गावब्रा बिथाङा बुंदों बारे बारे जे जोंनि बे जायगायावहाय जिहेतु गोदोसोनानै थानाय मुलिफोरखौ मोननो थाङा आरो कयेकथा पेसेन्टआ नायजानानै मुलिखौ जादोंमोन आरो मुलिया जोबदों, बिथांमोना अनलाइनाव बिहरलायनानै जादों। दा बेखायनो जोङो सानबाय जे नाय जोङो बाव खनसे रिपिट होफिननाया मोजां जागोन होननानै जोङो आरोबाव खनसे सेकेन्ड टाइम जोङो बाव लाबोनाय जाबाय। दा बिथांमोना बहुद मोजां फिडबेक होजोबदों जे जोंनि बे नार्जारि फार्मनि बानजायनायाव जेसेबांनाखि जोङो मेडिकेल केम्प लादों बाव कमप्लिटलि मोनसे मोजां फिथाइखौ जों मोननो हादों। बेनिखायनो आङो गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे जायगायाव जोंनि नार्जारि फार्मआ मेडिकेल केम्पखौ लांगोन नोंथांमोना अननानै बयबो नायजानो थाखाय सेस्था खालाम आरो आं आसा खालामदों जों समाजखौ निरोगि खालामनो थाखाय मोनसे प्रयास खालामदों। जाहाथे बेमारि थायोब्लानो जोंनि मावनाय दांनाय आरो जोंनि बोलोफ्रा जोंना खमायलाङो। दा देहा थाब्लासो जों मावनानै जानो हागोन। दा बेखायनो देहाखौ जोङो थिग लाखिनाया जोंनि गासैनिबो रायजो राजानि कर्तब्य दं। दा बेखायनो आं बारे बारे रिकुवेस्ट खालामगोन जोंनि गासैबो बे समाज जमदुवार आरो सराइबिल थानाय ओनसोलनि जेसेबां बिथोराव ओनसोलाव जों आरोबाव फैगौ समाव लाबावगोन। दासिम जोंहा फ्राय 17थासो मेडिकेल केम्प जानानै थांबाय नार्जारि फार्मनि बानजायनायाव आरो असम गुरुकुल जे जोंनि बानजायनायाव जथायै। दा बेखायनो बिथांमोननि जे टीम डक्टर टीम बिथांमोना जोंनो खुब सुंदर जोंनो सार्भिस होबाय आरो जे मेडिसिन जे प्रभाइड खालामदों खुब मोजां मेडिसिन मोननो हानानै दिनै जोङो सेकेन्ड टाइम जे जोङो मेडिकेल केम्प खालामनानै जितु फिडबेक लानो हादों जों खुब उपकार आरो जों गोजोननायबो जों मोनदों। मानो होनना बुङोब्ला जुदि मेडिसिना जुदि मोजां खामानि होआबा जोंनि गोसोआबो मोजां मोननाय नङामोन। दिनै मेडिसिना मोजां खामानि होनायखाय आरोबाव जों गोसोखौ गोजोननायसिन मोनदों आरो जोंनाव थुलुंगानाय फैसिनदों आरो। दासिम अलरेडि नोंथांमोना मिथिखाबाय 60-70आ अलरेडि फैनानै दङ। दा कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। दा जाबावगोन फ्राय जोंनो बाव टारगेट लादों 150सिम जोङो दिनै पेसेन्टखौ नायनो थाखाय टारगेट लाबावदों।